हेलो लोगोफोर, बोसोर गोदाननि गाहाम हामग्लायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गासैखौबो GS बिजिरल' बरायबाय। दिनै जोङो सावरायनि आदित्य L1 जायखौ इन्डियाया एबा इसर'आ सानखौ स्टाडि खालामनो थाखाय मोनसे मिशन हरदों। बे मिशननि मुङानो जाहैबाय आदित्य L1। बे आदित्य L1आ मा? बे L1ल' थायो नामा? L2, L3, L4 बिदि थाया नामा? सानाव थांनानै स्टाडि खालामहैगोन ना साननिफ्राय गोजानाव थानानै स्टाडि खालामहैगोन आरो बिनिफ्राय मा मोनगोन? बेफोरबायदि जोङो बायदि रोखोमनि खोथा जोङो सावरायलांनि। बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जाहैबाय जोंनि बुहुम। दायो जोङो सावरायनि बे PSLV आरो GSLV बेफोरो मा? PSLV आ जाहैबाय पलार सेटेलाइट लन्च भेहिकल, मोनसे इन्डियानि मोनसे लन्च खालामग्रा एबा सेटेलाइटफोर दैथायहरग्रा मोनसे भेहिकल आरो दायो बे भेहिकला पलार सेटेलाइट एबा बे पलनिफ्राय पल, मिरुनिफ्राय मिरु ओरै जाय बेफोर सेटेलाइटआ गिदिङो। खायफा बे मिरुनिफ्राय बे मिरु गिदिङालासिनो बे मिरुनिफ्राय एसे खेंख्रा, बे पल्सनिफ्राय एसे खेंख्रा बिदि गिदिङो। खायफा बिदि खेंख्रा एसे गिदिङो। दायो जोङो नायनि GSLV आ मा? GSLV आ जाहैदों बियो पल्सनिफ्राय पल्स गिदिङालासिनो सोनाबनिफ्राय सानजा एबा सानजानिफ्राय सोनाब बेबायदि गिदिङो। बेफोर सेटेलाइटआ अराय सम गिदिंबाय थायो। दायो आदित्य L1 खौ माजों दैथायहरदों? PSLV ना GSLV? अब्ला जोङो मिथिना मोनगोन जे PSLV जों बेखौ आदित्य L1 खौ दैथायहरदों। दायो PSLV जों दैथायहरबाय, नाथाय बियो लाग्रेन्जियन पइन्टआ बबेयाव दङ? लाग्रेन्जियन पइन्टआ मोनसे इमाजिनारि पइन्टसो बियो। बेयावहाय बे मोनसे पइन्टआ बे लाग्रेन्जियन पइन्ट एबा बे मोनसे पइन्टआ लाग्रेन्जियन पइन्ट नङा बेबायदि जोङो बुंनो हाया। बेयो मोनसे इमाजिनारि पइन्टसो, जेरावनिफ्राय बे पइन्टखौ बुङो लाग्रेन्जियन पइन्ट। बे लाग्रेन्जियन पइन्टआ बहाबा 1 दङ, बहाबा 2 दङ, बहाबा 3 दङ, बेबायदिनो गोबां दङ। जेरै बेवहाय L1, L2, L3 बेबायदिनो गोबां पइन्टसफोर दङ जायखौ इमाजिनारि पइन्ट। बे पइन्टफोरा मा दायो? मोनसे रकेटआ जेब्ला हानिफ्राय बिरलाङो, बियो गोजौथिंजाय सिदायै बिरलाङालासिनो बियो गिदिंनानैसो बिरलाङो। बुहुमखौ खेबसे, खेबनै, खेबथाम बिदिनो बहुद बार गिदिङैसो बिनि सार्कोला देरलांनानै बियो बिरलाङो। नाथाय मानो थाखाय बिदि बिरलाङो? जेरै जोङो सावरायनि माखासे अरबिटनि खोथा। बुहुमनि सेर सेर माखासे मानि अरबिट्सफोर दङ, जाय अरबिटफोरनि हेफाजाबजों बे रकेटफोरा बिरलाङो। जेरै हमनानै ला बेवहाय दहाय आं खोन्थानाय बायदिनो बेवहाय PSLV आ बेबायदि गिदिङो आरो GSLV आ ओरै गिदिङो। नाथाय बियो मानो थाखाय गिदिङो? मानोना बेवहाय अरबिट थायो, जायखौ जोङो बर'आव बुङो खख'लामा। बेफोर अरबिटफोरा मानो थाखाय अरबिटफोर दङ? बे अरबिटफोरा जाहैदों बुहुमनि आरो स्पेसनि गेजेरावहाय मोनसे सिमा दङ, जायखौ इमाजिनारि सिमा। बेखौ फिक्स नङा बियो, बेखौ जों मानसिफोरा साननानै लानाय मोनसे सिमा, जायखौ बुङो कारमान लाइन होननानै। बे कारमान लाइननि उनावहाय बिथिंजाय स्पेस जाहैबाय, बिथिंजाय जोंनि बुहुमनि एटमस्फेयार जाहैबाय। बे कारमान लाइनावनो जोंनि सेटेलाइटफ्रा गिदिंबाय थायो। दायो बे कारमान लाइननि सेर सेरनो सेटेलाइटफ्रा गिदिंबाय थायो। बे सेटेलाइटआ खायफा ओरैबो गिदिंगोन, खायफा ओरैबो गिदिंगोन। मानोना बेयो बुहुमनि बोगथाबमा गोहो आरो बे स्पेस, बे मोननैनि गेजेरनि लाइन। बेनि थाखायनो बे सेटेलाइटफ्रा गिदिङो। नाथाय खायफा सेटेलाइटआ ओरैबो गिदिङो आरो खायफा गिदिरबो जायो बे अरबिटफ्रा। बिनि थाखायनो जेब्ला बे रकेटखौ लन्च खालामो एबा स्पेसाव दैथायहरो, अब्ला बेखौ सिदायै हरालासिनो बुहुमनि बोगथाबमा गोहो आरो बे अरबिटफोरखौ मोननो थाखायनो
बेयावहाय गिदिंनो थाखायनो बेखौ खेंख्रायै ओरै हरनाय जायो। जागायजेननायाव सिदायै थाङो नाथाय उनावहाय खेंख्रायै थाङो। बे अरबिटफोरावहाय बे अरबिटावहाय मोनफा मोनफा अरबिटाव ओरै गिदिङो। बेनिफ्राय अरबिटाबो आरो गुबुन गुबुन थायो। बेनिख्रुइ देरसिनबो अरबिट थायो। बे अरबिटा खायफा ओरैबो गिदिरबो जानो हागौ, खायफा देरसिन ओरैबो जानो हागौ। बिनिफ्राय मा जायो, बे अरबिटफोर दहाय आं खोन्थानाय बायदियैनो सेटेलाइटआ एबा बे रकेटआ मानो थाखाय बुहुमनिफ्राय सिदायै बिरलाङा? बियो मानो थाखाय खेंख्रायै ओरै लासै खेंख्रायैसो माने बिरलाङो? बेनि कारनफोरानो जाहैदों बुहुमनि बोगथाबमा गोहोनिफ्राय बारग'नो। जेसेबांनो जोङो सिदायै थाङो बेसेबांनो बुहुमनि बोगथाबमा गोहोआ गोहोगोरासिन जायो। बेनि थाखायनो एसे खेंख्रायै बिरलाङो। जागायजेननायावहाय खेंख्रायै बिरलाङो, बिनि उनावहाय बियो अरबिटावहाय हाबो। बे अरबिटफ्रा जाहैदों जेनेबा हमनानै ला बे मोनसे अरबिटावहाय हाबबाय। बे अरबिटनिफ्राय हाबनानै बेवहाय गिदिंबाय। गिदिंनायनि उनाव बियो मोनसे एसे देरसिन अरबिटावहाय थांसिगोन, जायखौ बेयावहाय जेनेबा ट्रेन्सफार अरबिट होनो, जेराव मोननै अरबिटा लोगो मोनलायो। बे ट्रेन्सफार अरबिटावहाय बेयो आरो बे मोनसे अरबिटावहाय गिदिंसिगोन। बे अरबिटाव गिदिंनानै एंगेलखौ एसे फिदिंनानै होयोबा बे मोनसे देरसिन अरबिटाव थांगोन। बेबायदिनो बेयो आरो देरसिन अरबिटावहाय बिदिनो थांबाय थायो। थाङै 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 बियो बेनिफ्राय बे रकेटआ देरसिननिख्रुइ देरसिन अरबिटाव थाङो। बिनिफ्राय बियो लासैनो बे स्पेसावहाय थांनानै गावनि बे सेटेलाइटखौ बियो लन्च खालामहैयो। बिनिफ्रायनो बे सेटेलाइटआ ओंखारहैयो। दायो बे सेटेलाइटआ बे स्पेसावहाय थांनानै बेबायदि गिदिंहैबाय थायो। नाथाय बियो बहा गिदिङो आरो माबायदि गिदिङो? बेवहायबो अरबिट थायो। बे अरबिटआ माबायदि अरबिट थायो? बुहुमनि आरो साननि गेजेरावहाय थानाय मोनसे सिमा, जेराव बुहुमाबो बोगथाबमा गोहो थायो आरो सानाबो बोगथाबमा गोहो थायो। बे बोगथाबमा गोहो मोननैनि गेजेरावनो थानाय बियो मोनसे अरबिट। दा हमनानै ला बेवहाय मोनसे अरबिट दङ, जेराव बुहुम आरो साननि गेजेरावहाय बे बोगथाबमा गोहोआ दङ। बेनि गेजेरजोंनो बे सेटेलाइटआ गिदिंबाय थायो। बिसोर मोननैनि गेजेरावनो बे सेटेलाइटआ दायो गिदिंबाय थासिगोन। बिदिबा बुहुमाथ' जायगायाव थाबाय थाया, बेबो गिदिङो। बुहुमाबो गावनि कक्ष लामायावहाय गिदिंबाय थायो एबा अरबिटावहाय गिदिंबाय थायो। दायो बे बुहुम आरो सान बे मोननैनि गेजेरनि अरबिटखौनो बुङो L1, L2, L3। खायफा अरबिटआ एसे साननि खाथियाव जाहैयो, खायफा एसे गोजानाव जाहैयो। नाथाय बेफोर सेटेलाइटआ गिदिंगासिनो दङ। दायो इन्डियानि आदित्य L1आ बबे मोनसेयाव दंहैयो? L1आ बियो लाग्रेन्जियन पइन्ट 1, जायखौ L1 होनो, बियो साननि खाथिसिनाव दंहैयो। बियो माखासे एसे गोजाना, साननिख्रुइ एसे गोजानसिन L2आ, L3 एसे गोजानसिन, बेबायदि। दायो बे इन्डियानि सेटेलाइटआ बियो साननि खाथिसिन अरबिटावहाय दंहैयो, जाय सानखौ गिदिंबाय थायो। दायो नोंथांमोना बेवहाय नायदो, गुबुन गुबुन ग्रहफोराबो गावबा गावनि अरबिट एबा कक्ष लामा थायो। दा सान आरो बुहुम मोननैनि गेजेरावहाय बे लाग्रेन्जियन पइन्टआ दंहैयो। दायो बे बुहुमाबो साननिनो साननिनो सोरगिदिं गिदिंबाय थायो। बेबायदिनो बुहुमा बबेथिं गिदिङो, बे आदित्य L1 बे सेटेलाइटआबो गिदिंबाय थायो। बे आदित्य L1आबो बेबायदिनो गिदिंबाय थायो। दायो बे बुहुमनि जों मिथिगौ जे बुहुमा सानखौ सोरगिदिं गिदिंबाय थायो आरो गुबुन गुबुन ग्रहफोराबो बेबायदिनो सोरगिदिं गिदिंबाय थायो। बे जाहैबाय बुहुम।
दा बे बुहुमा सानखौ सोरगिदिं गिदिंबाय थायो बेयो ओरैनो गिदिङा बियो गावनि कक्ष लामायावहाय गिदिङो एबा अरबिटावहाय गिदिङो दा बे सान आरो बुहुम बे मोननैनि बोगथाबमा गोहोनि गेजेरावहाय बेयो आदित्य L1आ गिदिंगासिनो दङ दा बे आदित्य L1आ मानो थाखाय बेखौ दैथायहरदों बेजों मा जागोन बेखौ जोङो एसे सावरायनि बे जाहैबाय सान जाय साना जि दुंहाव सान बे सानखौ स्टाडि खालामनो थाखाय आदित्य L1आ बोसोर 5नि थाखाय थांदों बेखौ दैथायहरदों बोसोर 5नि थाखाय बेखौ दैथायहरनाय जादों दा बेवहाय दा बे जाहैबाय सान दुंहाव सान जाय सानखौ फरायनो थाखाय आदित्य L1खौ बोसोर 5नि थाखाय दैथायहरनाय जादों बे सानाखौ मानो थाखाय फरायहैनो नागिरदों बे साननिफ्राय जिबायदि सान रोदा ओंखारो एबा फ्लेयार्स ओंखारो बे फ्लेयार्सफोरा नैबेफोरनो जाहैबाय साननि फ्लेयार्स नैबेफोरो बे साननि फ्लेयार्सफोरखौनो फरायनो थाखाय दैथायहरदों आरो बिनिफ्राय माखासे कर'ना ओंखारो माखौ साननि कर'ना होननानै बुंनाय जायो माखौ आरो बे साननिफ्राय कर'ना ओंखारो माखौ कर'ना होननानै बुंनाय जायो बे जेब्ला जों अर सुयोब्ला अब्ला बे अरनि बिजौआवहाय बेफोरबायदि बिजौआवहाय मोनसे अरनि बिजौखौ जोङो मोननाय जायो बेखौनो बुङो कर'ना बे कर'नाया माबायदियै मोनसे वेभफोरबायदि जेनेबा मोनसे दोहौफोरबायदि बेबायदि जोंनि बुहुमथिंजाय सम मोनसे बिरबोयो आरो जोंखौ दुंहाव खालामो बे मा समाव माबायदि बिरबोयो आरो माब्ला समाव जोङो बेनिफ्राय रैखा जानो हागोन साना बेसेबां गोबाव थागोन एबा साननि दुंनाया बारायदों नामा खमायदों नामा माया सानखौ इसेबां खामहोबाय थायो बेफोरबायदिनो गोबां खोथा जोङो बे आदित्य L1खौ दैथायहरनानै जोङो फरायनो नागिरदों एबा जोंनि साइन्टिस्टफ्रा ISRO दायो फरायनो नागिरदों स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगो मोनगोन फैगौ मोनसे भिडिअआवहाय